मोनाबाय दै खिन्थु पिक्सारा ओमफ्राय बोरैबा फुरलाला जाबाय फुरलाला माने आंथ' नुवाखैनो नुवाखै ओइ नोंना मेगना जाला मेगना होमबालाय एसे माबा जाबाय नामा ब्लार नुदों हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्रायो दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो जोङो माने नैबे मुथु गैया रुपुलुजों आंजोंसोमोन दाखालि आं जाहोनाव खारबाय होनबालाय नै थाब जेबो जाया दायो थाथ' गोदान भिडिअआवसो नों गैया दायो दंथ'यो माने जोङो दाखालि रुपुलुजों आंजों जोंहानाव थानायावहाय मोनसे गोथाव बुस्थु एवनानै जादोंमोन आरोना रुपुलुखौ न'आव दोननानै फैलायलायबाय ओमफ्राय दिनैसो गोसोखांदों आरो ओमफ्राय जोङो मा एवनानै जादोंमोन मा भिडिअ बानायदोंमोन बेखौ एसे देखायलांसै जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना नङा मिथिया दे होमबा नों माखौबा बुंबा बुंसारो आं बुंथ'लालै मेगनासो नुवा नुवा मोनदों मा होनो बोरायबायना बोराय देहा जाबाय मेगन नुवा मोनाबिलि जाबायना जाखागोन मोनाबिलि जाबाय बे मानसियाबो दासो दंमोन ओमफ्राय बहा थांखो मोनानायखाय बोरैबा नुदोंहाय फुरलाला बिबारफोरा समायना हा मानो मावसोदो मबाइलालाय मा होनदों लादोनो फुंनि बोथिसे जाखांबाय बेलाथि ना गोरान नाफाम एसे होनानै एसे बाथोन बादि एवदोंमोन आरो ओमफ्राय मैगंबो दंमोन दंनायालाय आं मैगंखौ भिडिअ लानाय जायासै ओमफ्रायो जाखांनानै जोंहा माइबो लामदोंमोन नालाय ओमफ्राय माइखौ एसे गाखावनानै होदों आरो आङो बेखौ माबा खाम गोदान माबानायावहाय बावनायाव हरनो थाखाय लामदोंमोन बे भिडिअआथ' दाखालिनोसो नालाय दाखालिनो खालामनाय ओमफ्राय दाखालिनो लामनायमोन आरो माइयाबो दाथ' जोंना खाम गोदानानो जाखांलायलांबाय ओमफ्राय नै माबा जाहा गयाबो एसे माबा जाजोबनायखाय बिदि सफारि खालामना दोननाया गोबाव जाबाय एसे एम्फौ जायो नालाय ओमफ्राय एम्फौ जाहांदोंमोन आरो ओमफ्राय सान्दुङाव दसे दिहुननानै होदों ओमफ्रायो फुंनि खाम गोजां जाखांबाय नालाय खाम जाखांबाथाय गयसो जानो लुगैखायो आंहा ओमफ्राय नुनायखाय नै जानो लाबाय आरो बांद्रायबो जायाखै एसे गुजुनायबो जाबाय थादोंना आङो ओंखायनो मोनसेल' लाबाय आरो ओमफ्राय दाना दख'नाफोरबो सोमनाय दङ आइनिबो दङ आंनिबो दङ आफानिबो दङ सोरनिबाबो दंजोबोमोन बिसोरबो सुनो सोलाबाखैमोन ओमफ्राय गासैनिखौबो आङो खेबसेयावनो वाशिं मेसिनाव जमा होबाय आरो ओमफ्राय दाना माबा बेखौ सुगौमानि एसे बेलेग खामानि मावनो लादों आङो खामानिफोरालाय आरो न'निया बिदिनोसै मोनसेनि उनाव मोनसे जोबनो थांखाया नालाय नै बाल्थिङाव दै लाबाय ओमफ्राय मेगनाव एसे गुदा हाबदोंमोनहाय आंना ख्रेब ख्रेब जाबाय थादोंमोन बेनिखायनो एसे नायलाबायदोंमोन आङो ओरैनोबा मेगनफोरानो गाज्रिखा ओमफ्राय नै बिथिंजाय जि सुनायाबो कारेन्टआनो थांलाय फैलाय दसे थाथ'लाबायबाय थानांदों आरो जारलासो दाथ' माइनि बोथोर नालाय ओमफ्राय जोंहा दुब्लियावनो नायो नानायालाय माइखौ ओमफ्रायो 3 बिगानिखौ माबाखौ बै मा होनो जिगाबखौ मोसौनो नांगौ होननानै माबायाव नाफायबाय आरोना लाबोनानै न'आवनो नङा जोंहानि न' खाथियावहाय एसे जायगा दंमोन बेस्रानाव नाबाय ओमफ्राय न'आव नाद्रायाखैबाबो बेसानाव नानायानो हाद्रिफोरा बिराद बिरफुं फैदोंमोन ना ओमफ्राय नैबेफोरो ग्लासफोरा जा फुरला फुरलि जाजोबनायखाय एसे साफा खालामदोंमोन आरो आङो दै लानानै दायो बेलासिसो आरो समा ओमफ्राय बेलासियाव आङो बिदिनो मालाबा खाम गोजां जाबाय थानाय जायो ओमफ्राय दिनैबो जानाया जागोन नाथायबा एसे बेलेग रोखोमनि जानो नागिरदों दिनै
गोदो जोङो न'आव थाबाला माबाफोरखौ खामाग्लायनाय मानायफोरखौ एसे फ्राय खालामनानै जायोमोन आरो ओमफ्राय दिनैबो एसे फ्राय खालामनानै जानोसै बेखौनो एसे भिडिअ बानायलांनोसै बेनि अनगायै जेद्राय जाबाय नामाथाय नरुपाले थावा जेद्राय जाबाय नामाथाय होनदों आरो आरो सामसखौबो रेडि खालामो लांजायाखै बिदिखायनो हा ओं दहायनिया नै दहाय आङो गोथाव बुस्थु एवनानै जागोन होननानै खोन्थाबोनाया नैबेनोमोन ओंखाम एवनाय बेखौनो खोन्थादोंमोन आरो आङो ओमफ्राय बेखौ एवनायनि सिगाङावनो गोबां फिसा फिसा खामानि मावदोंमोन नालाय आङो ओमफ्राय बेफोरखौबो एसे भिडिअ लादोंमोन नालाय ओमफ्राय बेयावहाय देखायबोनाय जाबाय आरोना मा खामानि मावदोंमोन ओमफ्राय नै जोंना एवनाया जाबायबो थावासो एसे बारा जाबाय नामाथाय एसे बारा जानाय बायदि मोनबाय ओमफ्राय दाना जाना नायनि र' गोथाव मालाबा खामफोरखौ जानबाय बायदिबो जागोन आरो न' नों गोथाव मोनना जोंहाना आलासिया भिडिअ नुजाया नङा होनदों नै जाखांबाय जोङो एकदम स्लिम हुस्लिम जोब्बाय आरोना बानलुखौल' गारबाय जाजोबनो हाया बायदि मोनथारनायमोनहाय नै बियो रुपुलुनि बियो नाफाम ना गोरान बेलाथि भाजामोन ओमफ्राय बियो आंनि ओमफ्राय खामाबो नै बेयाव दंमोन ना गरसे गरनै थाबावबाय आरो हालायबाय टोननो दैखौबो लोंजोबखादों आं नाथायबा रुपुला लोंजोबाखै नै सान्ति दासो गोसोफोरानो फिलौफोरा बाब्राबनायफोरा गोजाना नांसिगोनहाय जाखांनानै जोङो नै आइया लेस्रा एसे खाना लाबोदोंमोन दुब्लिनिफ्राय ओमफ्रायो बै जोंनि सुदेम सेन्टाराव फानहैनो थिनदोंमोन आरो मुथा खालामना लांबाय नै जोङो फाननो नै जोङो माबा लेस्रा फाननो लांनाया दसेनो नांबोजोब्बाय 2 केजिमोन आरो 1 केजियाव 2 केजिमोन दा न' 1 केजियाव 20 थाखाल' मोनबाय नै लेस्राखौ जोङो फाननानै फैफिनबाय न'आवहाय ओमफ्राय फिथा देनो होननानै नै ब्लेक राइस सोमनानै दोनदोंमोन आरो अनासि फिथा जानो थाखाय ओमफ्राय दायो बेखौनो देनो लाबाय फिथायाबो माहायल'सोमोन नालाय ओमफ्राय देखांबायबो ओमफ्राय नै बानायबायबो आरो साहाजों एसे जानोसै ओमफ्रायथ' दिनैनि भिडिअआ बिराद सिम्पोल बेखिनियानो एकदम मेम'रिनि थाखायल' होनानै दोननाय जाबाय आरोना आङो भिडिअफोरखौ ओमफ्राय जायफोरा बेखिनि भिडिअखौनो नायनानै मोजां मोनदोंबाला भिडिअखौ लाइक खालामनानै होब्लानो जाबाय आरो नेक्स्टफोराव मा हायो गोदान भिडिअ लाबोनो नाजागोन भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय